खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव रादाबखौ फरायदों सानजारि नोगोरनिफ्राय आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसामनि गाहाय मन्थ्रिनि दैबाना जानाय जायगायाव दावबायनाय थांनाय 2 आगस्तनि मोनाबिलि समाव सुषमा स्वराजआ जिउ गोमाबाय थांनाय मोनायाव जानाय थार्ड T20 क्रिकेटआव इन्डियाया देरहासार जानो हायो दानिया फैदो आबुं रादाबाव दाखालि आसामनि गाहाय मन्थ्रिया साउथ सालमारा मानकासार जिल्लायाव दैबाना जानायखौ नायनो दावबायहैनाय जादोंमोन बे दावबायनायाव आसामनि डक्टर रनुज पेगुआबो दावबायहैफादोंमोन सुलु मोननाय बायदिब्ला बे जिल्लायाव गं 144 गामिया बोसोरफ्रोमबो दैबाना जाना गोबां खहा जायो थांनाय मोनायाव बीजेपीनि गोख्रों मावथि सुषमा स्वराजआ 1959 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव जोनोम जाना दाखालि 2 आगस्त मोनायाव जिउ गोमायो सुषमा स्वराजनि गोथै सह'खौ मैया बीजेपीनि मावखुलियाव लाबोना भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी भारतनि हादोरगिरि रुपनाथ कविन्द नखर मन्थ्रि अमित शाह राजनाथ सिंह स्वामी रामदेव बाबा आरो गोबां सुबुं फैनानै मान बावफैनाय जादोंमोन सुषमा स्वराजआ जोबथासिम जिउनि दावबायनायाव सासे सुप्रिम कर्टनि आयेन बिजिरगिरि आरो सासे राजखान्थिगिरिमोन बिथाङा 2014 निफ्राय 2019 मायथाइयाव बीजेपीनि सरकार नरेन्द्र मोदीनि दैदेननाय समाव मिनिस्टार अफ एक्सटार्नेल अफेयार्स अफ इन्डियानि बिबानाव दंमोन सुषमा स्वराजआ भारतनि मादावनो यंगेस्ट केबिनेट मिनिस्टार जानो हादोंमोन थांनाय मोनायाव गुनायाव जानाय थार्ड T20 क्रिकेटआव भारतआ वेस्ट इंडिजनि हेंथायै देरहासार जानो हायो गिबियाव वेस्ट इंडिजआ 2 विकेट जाना गासै 142 रान खालामनो हायो नाथाय भारतआ 3 विकेट जाना गासै 150 रान खालामो भारतनि दैदेनगिरि विराट कोहलीआ गासै 59 रान आरो ऋषभ पान्तआ गासै 65 रान खालामनो हायो आरो वेस्ट इंडिजनि किरण पोलार्डआ 52 रान खालामो बे गेलेनायावनो जोंनि भारतनि दीपक चाहारआ 3 विकेट लायो दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों